जोंनि फोरोंगिरि सारा बुंबाय थायो हासुनो ओंखारनायखौ लाबथाबा किडनिया प्रेसार मोनो किडनियाव स्टनबो जानो हागौ हैद हासुनो ओंखारबाय सुखे दसे लाखिथ'दो पेमेन्टखौ आं अनलाइनजों हरसिगोन दे ओहो नोंसोर जेबो जिंगा दासि आं गामियावसो दंफैयो नालाय दे आंबो थाब थांनो नाजागोन बे जायगायाव जानला मोनला हासुजायाहाय मोदाय दङ माब्लाबा सेंग्रा सिख्ला मोदायबो ओंखारो आं बाइक सालायनोसै नालाय हेडफनजों रायज्लायदिनि मा लाजिनो रोंथारै हिनजावफोरलै बिसोरो खोनाबायना थौदो सुखे सुखे जायो दे सुखे लाखिथ' आं जि गिनायसो मोनबाय लोगो दा दिदोमखौ क्लासरुमावल' नुबावदो बिदिब्लाथ' आं लोगो मोननाया बुहुदसो जाथारगोन बे नों थांदोल' नोंनि लोगोआ सियर क्लासरुमावनो दं बियो नङाब्लाखि सासे सेंग्रा मानसिया हारसिं लामायाव बिदि थाबोलाबायो नामा नों थांदोल' आं क'क्राझार थाना फैनोसै बाय बाय माइनाव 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 रथ'लाय माइनाव रथ'लाय माइनाव माइनाव मा जाखो माइनाव माइनाव मानो साला गुन्डा सानथिं बाथिं रेप खालामनो नागिरदों